सिगाङावनो नैबे आंनि इउटुब चेनेलखौ नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाहैबाय आरोना। दायो जोङो नैबे रामफल स्लुइस गेटआव जोङो माने मोनसे भिडिअ लानो फैदों आरो जों एलबाम आथायनो फैदों आरोना। स' नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै जाहाथे जोंनो मोनसे थुलुंगा होदो, जाहाथे जों बेबायदिनो जौगालांनो हानाय बायदि आरोना। दायो नोंथांमोनहा स' नायलांनो नै जोङो माने बानायदों आरो बानायनानै जोङो नै दा दैजिरि हटेलाव जोङो माने जों जाग्रा बुस्थु जाहैनो नागिरदों आरोना। माने चिकेन ललिफोर जों जाग्रोसिगोन, दायो उनाव जोङो बानायबाय थासिगोन आरोना। दानिया जोङो माने चिकेन ललिपपखौ जासिगोन आरोना। जानो एक्ट्रेस अरिजिनेला बिराद गोसो होना जागासिनो दं। जोङो माने गाबसुलि जासुलि नामायबाथाय माने गाबनोबो रोङाखै दाबो। माने जों दाबो सर्ट भिडिअखौ बानायनो हायाखै। जागासिनो जादो जोंना नैबे एक्ट्रेसनि बिमा जागोन जोंना जानाया जांथारदों। नै जाय नैबे एक्ट्रेसनि बिमा एकदम मालदा जाथारबाय बे न'आव। बेनिया जाहैबाय केप्टेन, बिथाङा लाजिनानै नै जाखोमादोंसो। जोंहा नैबे माने सर्ट भिडिअनि नैबे केप्टेन आरोना। दा नै बिराद जागासिनो बिसोर गासिबो जानो फैजोबदों आरोना। माबायदि मोनदों? जानानै गोथाव मोनदों ना थावाखै? एकदम माने आलौदों, नै बिराद आलौदों। जों दायो न'आव थांसिगोन ना, माने मोनाबाय नालाय। गाबोन समफोरनि गेजेराव नोंथांमोनहा लोगो मोनफिनबावगोन आरोना। अब्ला दोनबाय रायजोफोर, गोजोन्थों, बाय बाय, सालाम। Sevla amini ziwa Söylerzim gobun zadır Bir sumayna